ग्रेजुवेट सुबुं बिथांमोननि थाखाय ओंखारनाय फैदों बेंकनि मोजां खौरां। बेंक अफ बर'दाया हांख्रायदों 166 टा सिनियर मेनेजार आरो मेनेजारनि पस्ट। जुदि नोंथाङा ग्रेजुवेट कमप्लिट जानाय सुबुंब्ला बेनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन आरो बेयो रेगुलार बेसिस थामहिनबा पार्मानेन्ट पस्ट जागोन होननानै बुंदों। बिथाङा भारतनि जायखिजाया जायगायावनो थानानै डिउटिखौ मावनो हागोन होननानै बुंदों। स' बिदिब्ला बेनि गासै खौरांखौ नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों आबुङै फोरमायनानै होनाय जागोन। स' बिदिब्ला भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थादो। बेवहाय फोरमायखानाय बायदि पस्टनि मुङा जाबाय सिनियर मेनेजार आरो मेनेजार। बेवहाय टटेल भेकेन्सि ओंखारनानै फैदों 166 आरो बेवहाय एप्लाइ खालामनो थाखाय क्वालिफिकेसन महरै जायखिजाया ग्रेजुवेट कमप्लिट जानाय बिथांमोनानो बेनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन होननानै बुंदों आरो MBA, PGDM, CA, CFA एबा CM थानाय बिथांमोना बेनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन होननानै बुंदों आरो बेखौ नोंथांमोना अनलाइननि गेजेरजों एप्लाइ खालामनांगोन होननानै बुंदों आरो बेवहाय एप्लिकेसन फिसआ जाहैबाय 850 रुपिस आरो बेवहाय अनलाइन एप्लाइ खालामनायनि स्टार्ट डेटआ जाबाय 6 फेब्रुवारि 2026 निफ्राय लानानै लास्ट डेट महरै फैगौ 26 फेब्रुवारि 2026 सिम थागोन होननानै बुंदों। स' नोंथांमोना बेनि गेजेराव बेखौ एप्लाइ खालामनानै लाब्लानो जाबाय। बेवहाय नोंथांमोना भेकेन्सिखौ जुदि नायोब्ला पस्ट वाइज भेकेन्सि बेवहाय नोंथांमोननो फोरमायनानै होदों। बेवहाय सिनियर मेनेजार थामहिनबा MSME रिलेशनशिप बेवहाय बुंदों टटेल भेकेन्सि 113 टा थागोन होननानै बुंदों आरो बिनि जि एज लिमिट बियो 30 निफ्राय 40 इयार्सनि जाननांगोन होननानै बुंदों आरो बेवहाय सिनियर मेनेजार क्रेडिट एनालाइसिस बेवहाय टटेल भेकेन्सि ओंखारनानै फैदों 19 आरो बेवहाय एज लिमिटआ जाहैबाय 29 निफ्राय 37 बोसोर बैसोनि जाननांगोन होननानै बुंदों आरो बेबायदिनो मेनेजार क्रेडिट एनालाइसिसआव दङ गासै 34 टा पस्ट दङ। बेनिनो एज महरै 25 निफ्राय 34 इयार्सनि जाननांगोन होननानै बुंदों। बेबायदिनो अनलाइन एग्जाम पेटार्नखौ जुदि नोंथांमोना बेवहाय नायोब्ला बेवहाय दङ रिजनिंआवहाय कुइसन थागोन गासै 25 टा आरो बेनि मार्क्सआबो 25 जागोन नाथाय बेनि टाइम डिउरेसना 75 मिनिट्स जागोन होननानै बुंदों आरो बेवहायनो इंलिश लेंगुवेजआवहाय टटेल कुइसन 25 टा थागोन आरो बेनि मार्कआबो 25 जागोन आरो टाइमिं डिउरेसना जाहैबाय 75 मिनिट। बेबायदिनो क्वान्टिटेटिभ एप्टिटिउडआव दङ गासै 25 टा कुइसन थागोन मार्क्सआबो 25 जागोन आरो टाइमिंआ बेबायदिनो 75 मिनिट्स जागोन होननानै बुंदों। बिदिनो प्रोफेशनल नलेजआवहाय टटेल कुइसन 75 टा थागोन आरो बेनि मार्क्सआ 2 मार्क्स हिसाबावहाय 150 मार्क्स जागोन होननानै बुंदों आरो बेनि टाइमिं डिउरेसना जाहैबाय 75 मिनिट्स। स' बेबायदिनो 150 टा कुइसन थागोन आरो बेनिनो टटेल मार्क्स महरै 225 थागोन आरो बेवहाय टटेल 150 मिनिट्स जागोन होननानै बुंदों। बेवहाय जुदि एप्लिकेसन फिसखौ नायोब्ला होखानाय बायदि नोंथांमोना नुनो मोनदों जे बेवहाय जेनेरेल EWS आरो OBC बिथांमोननि थाखाय 850 रुपिस जागोन होननानै बुंदों। लोगोसेनो पेमेन्ट गेटवेनि जि चार्ज बेयो एड जागोन होननानै बुंदों। बिदिनो SC ST PWD ESM DESM एबा उइमेन बिथांमोननि थाखाय 175 रुपिस जागोन होननानै बुंदों। लोगोसेनो पेमेन्ट गेटवे चार्ज जेसेबां जायो बेखौ होनो नांगोन होननानै बुंदों। दानिया फैदो सेलारिनि बाथ्रा। बेवहाय नोंथांमोननो फोरमायनानै होनाय बायदिब्ला नोंथांमोना नुनो मोनदों जे बेवहाय मेनेजार पस्टनि थाखाय बेवहाय सेलारिखौ फोरमायनाय बायदियै 64,820 रुपिसनिफ्राय लानानै 93,960 रुपिस जागोन होननानै बुंदों आरो फारसेथिंजाय सिनियर मेनेजार बिथांमोननि थाखाय 85,920 रुपिसनिफ्राय लानानै 1,05,280 रुपिस जागोन होननानै बुंदों। बेयावहाय नोंथांमोना मोनसे खोथाखौ नोजोर होब्लानो जाबाय जे नोंथांमोननि जि अनलाइन एप्लाइ खालामनायनि लास्ट डेट बियो फैगौ 26 फेब्रुवारि 2026 सिम थागोन होननानै बुंदों। स' नोंथांमोना बेनि सिगाङावनो बेखौ अनलाइननि गेजेरजों एप्लाइ खालामनानै लाब्लानो जाबाय।